गिबियावनो नोंथांमोननिसिम आङो क'क्राझार जिल्ला UDPFLनिफ्राय गाहाम हामलायथिनायखौ जासिदों। नोंथांमोना जोंनि बे हाबाफारियाव बेबायदि फैनानै रिपर्ट लाफैनायनि थाखाय जोङो बेखौनो बुंनो लुगैयो क'क्राझार जिल्ला UDPFL हिसाबै जे जोंनि BTRनि CM मानगोनां प्रमद बर' सारा जोंखौ बिथोन होदों आरो क'क्राझार जिल्लानिनो मानगोनां आफादगिरि सार लरनिस इस्लारिनि बिथोन बायदियै आरो क'क्राझार जिल्लानि गासैबो बिबानगिरि दैदेनगिरिफोरनि बिथोन बायदियै जोङो जुथायै इयुथ आरो वुमेन्सनि जुथाय लोगो नांनानै जोङो क'क्राझार जिल्लानि सिङाव हारि जाथि बोरोन बासियालासै फरायसाफोरखौ बरायनो जों लादों आरो बे हिसाबैनो दिनै दाउलाबारि गामियाव सासे 95.83% लानानै पास जानाय बोसोनगिरि मोसाहारि सासे आंगोनि फरायसानिसिम जों फैदों बिनि न'आव। दा जोङोहाय मानलाय गथायनानै जोबोद मोजां मोनदों। जोङो जाहाथे गासैबो हारियानो गावबागाव मोनफा मोनफा थांखि आरो नोजोर थायो। बे हिसाबैनो जोङो UPPL पार्टिया जोङो गुबुन गुबुन हारिनि गेजेरावब्लाबो जुथायै टप 10 फरायसाफोरखौ बासिनानै जोङो मानलाय होनो मोननायखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों। आसा खालामो बिथांमोना थरफा थरफा हाथरखि अलंबार जानानै BTR हालामाव गोजोन आरो खौसेथि आरो सान्थि लाबोगोन होननानै जों आसा खालामदों। जोङोहाय बेखौनो बुंनो सानो नंगौ जोंनि BTR हालामावनो बुंनो थाङोब्ला गोबां फरायसाफोरा दुखुथिया आरो बे दुखुथिया फरायसाफोरखौ BTR गभर्नमेन्टआ नोजोर होगासिनो दङ आरो बायदि बायदि बिथिङाव सोलोंथाइखौ नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ। दा जोङो बेखौनो आरो बुंबावनो लुगैयो। आं दहायबो आंनि बिबुंथियाव बेनिखायनो बुंदों जे हाब्रुआवसो फोदोम बिबार बारो आरो मोजां न'खर मोजां समाज थानाय ओनसोलावसो साफा साफा जुगनि पुरुषफोरा उजिफैयो होननानै आं सानो। बे बरायफैनायाव आङो बरायजानानै जोबोर गोजोननाय मोनदों आरो बरायफैनो थाखाय आं बे आलासि फैनायफोरखौ आङो गोजोननाय बावनो सानबाय। आङो इयुनावहाय सासे प्रफेसार जानायनि सिमां दं। साइन्सआव लाबायना दायो नोंथाङा बे जे 95% मोनदों UN एकाडेमिनिफ्राय फरायनायाव नोंथाङा माबायदिमोन बेसेबां? आङो बांद्राय सम मोनामोन। आङो फुङावबो 3 घन्टा आरो मोनायावबो 3 घन्टा बिदि फरायनाय जायो। औ बांद्राय टाइम होआमोन। आं गिबियावनो आंनि गथ'नि बे टप 10आव रिजाल्ट लानो हानायखौ आङो जोबोद गोजोननाय मोनदों। दा आरो आं बेखौनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो हामलायनाय जासिनो सानदों जे जोंनि क'क्राझार जिल्ला UPPLनिफ्राय नुजाथि फैनानै मानाव गेदेर आफादगिरि नेहाथारि साफ्रोमनिसिमबो आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावग्रोबाय। आङो गथ'नि फरायनायखौ आङो बेखौनो नोजोर होयोमोन आङो रांखावरियाबो आंहा इसिबां गैया हिसाबै आङो टिउसनबो होनो हाया हिसाबै आङो गथ'खौ फुङाव बिनि फरायनायखौ आं नोजोर होयोमोन आरो मोनाबिलियावबो आङो बिनि फरायनायखौ नोजोर होबाय थायोमोन जे गथ'आ फरायनाय समाव मबाइलजों गेलेयो ना फरायाबासिनो ओरैनो टेबोलाव जिरायनानै थायो आं बेखौ नोजोर होबाय थायोमोन। दा बिदि नोजोर होनायनि गेजेरजोंनो आङो दिनै आंनि गथ'नि फरायनायखौ आङो जाफुंसार एसेब्लाबो खालामनो हानाय बायदि आङो गोसोआव आं मोनदांदों। दायथ'आ दङ गारजेन हिसाबै साफ्रोमबो गारजेनहा दायथ' थायो बिमायानो जा बिफायानो जा। जे बिफाया एखमबा बाहेरायाव थाङो दा बे समाव बिमाया गथ'खौ नोजोर होनांगौआ बिमानि दायथ' थायो। दा बेवहाय आंनि हिन्जावाबो आंनि गथ'खौ नोजोर होदों जे फरायनायाव गथ'आ फरायदोंना फरायाखै बेखौ आंनि हिन्जावाबो गोख्रों माने नोजोर होबाय थायोमोन आरो जायनि फलाव गथ'आ दिनै बेबायदि माबायाव फरजायाव सौहैदों। नोंथांमोनहा JNM NM नार्सिं फरायनो गोसो दं नामा? जुदि गोसो दंबोला थाबैनो क'क्राझार SAM कलेजाव मुं थिसनदो। बे फरायसालियाव 2 निफ्राय 3 बोसोर नार्सिं फरायनायनि मोजां खाबु दं। जुदि गोसो दंब्ला थाबैनो 9854550697 एबा 9854300175 नाम्बाराव फोनांजाब खालामदो।